दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो थाखो 5आव फरायनाय फरायसाफोरखौ लाना दिनै सेथि रोंगौसा सायख' आनजाद खुंदों। मिशन क्वालिटी एजुकेशननि हाबाफारि बायदियै अरां दखरा एबसुआ गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ लाना सेथि रोंगौसा सायख' आनजाद खुंदों। मख'जाथावदि बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ बांहोनो आरो आथिखालनि बादायारि मुगायाव ओनसोलारि रायजोआरि हायुङारि बायदि बायदि बादायलायनायफोराव जोंनि माहारिनि फरायसाफोराबो समानै जौगानायजों लोगोसे गुबुन गुबुन सोरबिथिङाव थानाय फरायसाफोरजों बादायलायनायनि गेजेरजों गावबा गावनि सायाव फोथायनाय एबा सेल्फ कन्फिडेन्स लाबोनो आरो इयुनाव जायखिजाया आनजादफोरजों मोगा-मोगि जानो हानाय आरो बुहुमनि गुबुन गुबुन जौगा माहारिनि फरायसाफोरजों स्रें-स्रेङै बादायलायनानै देरहासार जानो हानाय बेफोर गोबां बिथिंखौ नोजोर बोनानै अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो थाखो 5 फरायनाय फरायसाफोरखौ लाना दिनै सेथि रोंगौसा सायख' आनजाद खुंदों। मख'जाथावदि अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दखरानि सिङाव गासै मोन 8 सेन्टारनि सेथि रोंगौसा सायख' आनजादखौ खुंदों आरो सेथि रोंगौसा सायख' आनजादाव गासै 139 फरायसाफोरा बाहागो लादों होननानै फोरमायदों अरां दखरा एबसुनि आफादगिरि सोमाव दैमारि बिथाङा। दिनै अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै गुदि फरायसालिनि जि मोनसे रोंगौसा सायख' आनजाद होनाय बिथांमोना दिनै थाखो 4 आरो 5 बे मोननै थाखोखौ लानानै रोंगौथि सायख' आनजाद बेखौ बिथांमोना मावफुंदों। आं बिनि थाखाय गिबियावनो दखरा आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बिथांनि गासै हान्जा बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। आं मोनथिनायाव बिथांमोना दिनै जे रोंगौसा सायख' आनजाद फाथिदों बेयाव गासै 139 फरायसाफोरा बाहागो लादों। बेनिनो थाखो 4आव 74 आरो थाखो 5आव 65 फरायसाफोरा बाहागो लादों होननानै आं मोनथिदों। गासै दखरानि सिङाव मोन 8 एग्जाम सेन्टाराव बिथांमोना दिनै एग्जामखौ फाथिदों। बेनिनो नैबे जागायनाय जे हाबाफारि बिष्णुराभा नैबे मा होनगोन गुदि फरायसालि नैबेयावहाय बिथांमोना जागायनाय हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनि जि मोनसे थांखि आरो नोजोर एबसुनि जि मोनसे थांखि आरो नोजोर बेखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो दखराफोरखौ खावलायदोंमोन। जिहेतु मिरुआ थाखो 9 आरो 10 बे मोननै थाखोखौ लानानै फाथियो। बेनि उनाव जिल्लायाबो एमइ सेक्सनखौ जिल्लाया फाथियो। थिग बिदिनो जिल्लाया दखराफोरखौ खावलायदों जे एलपि लेभेलनि जेसेखिनिखौ हायो रोंगौथि सायख' आनजादखौ होनांगौ। मानो होनब्ला जों उन्दैनिफ्रायनो फरायसाखौ जों बानायबोनांगोन। उन्दैनिफ्रायनो जोङो फरायसाफोरखौ फोरोंबोनांगोन जे गोजौ थाखोनि आनजादफोरा बोरै जायो आरो बेयावहाय मा रोखोमै सोंनाय फिननाय जायो बेफोरनि सायाव फरायसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो जों जुदि फोरोंखानो हायोब्ला निस्सय जोंनि जेनेरेसना मोजां लामाथिं आवगायलांनो हागोन बा एडभान्स जागोन जोंनि गथ'फोरा बेखौ नोजोर बोनाय जादों। बेनि अनगायैबो जोंनि गथ'फोरनि गेजेराव मा होनो बादायलायनाय जि मोनसे गोसो बेखौ जोङो एसे थुलुंगाखांहोनायनि उसिलायैबो बेखौ जोङो लानाय जादों। जाहाथे जोंनि फरायसाफोरा उन्दै समनिफ्रायनो बेजों फरायनायनि बागै बादायलायनाय बे मुडखौ जाहाथे लाबोनो हायो। दा जों बेयाव अरां ओनसोलनि जेसेबांखिनि गुदि फरायसालिफोर दङ बैसोरनि फरायसाफोरनि गेजेराव बादायलायनाय मोनसे जागोन आरो बेबायदियै बे बादायलायनाय जि गोसो बे गोसोआ बिथांमोननियावहाय जाहाथे फैयो बेखौ मिजिंथिनानैनो नैबे जि रोंगौथि सायख' आनजाद बेखौ लानाय जादों। आरो बिदियै दिनै अरां दखरा एबसुआ जि मोनसे हाबाफारिखौ मावफुंबाय बेनि थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोबोद जोबोद साबायखर बावबाय। अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै गुदि फरायसालिनि सेथि रोंगौथि सायख' आनजाद बेखौ दिनै खुंफुंदों आरो बे हाबाफारिखौ बेखेवजेननानै होदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि बाबुराम दैमारि सार बिथाङा आरो बिथांखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय आं बिथांखौ साबायखर जासिग्रोदों। दिनै अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै गिबि खेबनि थाखाय सेथि रोंगौथि सायख' आनजाद बेखौ दिनै खुंफुंदों।
थारैनो जों दिनैनि बे रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनो मोननायाव जोङो गोजोननाय मोनदों आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो जोंखौ बेबायदि दिनैनि कम्पिटिटिभ आनजाद एबा जोंनि आसामाव गुन उत्सब बायदि गोबां बायदि एलपिनिफ्राय लानानै जिथु खुंनाय जायो दा बिनि साखाफारा बायदियै आरो गुबुन गुबुन जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव साखाफारा जानो थाखाय गुदि फरायसालिनिफ्रायनो जों बेबायदि मोनसे आनजादखौ होनायनि गेजेरजों जों माने गथ'फोरखौ साखाफारा खालामनो हायो बेखायनो जों बे आनजादखौ जोङो खुंफुंदों। दा जोङो दिनै अरां दख'रा एबसुनि सिङावहा गासै 9 सेन्टार बे 9 सेन्टाराव जों आनजादखौ खुंफुंदों। गासै बेयावहा 139 फरायसाफ्रा दिनैनि बे आनजादाव बाहागो लादों। लोगोसे बेयाव क्लास 5 एबा थाखो 5आ 65 आरो थाखो 4आ 74। दा बे फरायसा बिथांमोना दिनै गिबि खेबनि थाखाय गुदि फरायसालिनि सेथि जिथु रोंगौसा सायख' आनजाद बेयाव बाहागो लादों। बे आनजादखौ जों जिहेतु बोसोरनि थान्दै जखोन्दाय बे थान्दै जखोन्दायनि सिगां जों बिनि फिथाइखौ माने फोसावनानै जों बिथांमोनखौ माने जों बरायनायनि हाबाफारि लागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां समनिफ्रायनो जिहेतु सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च बेखौ खुंबोबाय थादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो खुंबोगासिनो दङ थाखो 6निफ्राय लानानै थाखो 8सिम। दा बेखायनो अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्लानि बिथोन बायदि देग्लाय जोङो सेथि खेबनि थाखाय जिथु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जों खुंदों आरो बेखौ खुंनो मोननानै जोङो गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों जों जोंनि फरायसा बिथांमोनखौ कम्पिटिटिभ आनजादाव साखाफारा जानो थाखाय जोङो बेखौ बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय जोङो गोबां माने इमप्रुभमेन्ट बा बेयो मदद होदों बेखौ जोङो साननो हायो। बेखायनो गुदि फरायसालिनिफ्राय आप टु माने क्लास 10 हालागै जिहेतु बे हाबाफारिखौ माने दिनै सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जिल्लानि बिथोन बायदियै आनसलिकआ दिनै गुदि फरायसालिनिखौ लानानै जोङो जिहेतु रोंगौथि सायख' आनजाद जों बेखौ फोलोमजोबनो हादों होननानै आं सानदों। दा बे बेलायावहा जोंहा फैबाय थानाय जिहेतु गुन उत्सब गुदि फरायसालिनि बे हयतो उदालगुरि जिल्लायाव जानुवारिनि गिबि हप्तायाव जागायजेनगोन। बे आनजादनि गेजेरजों आं सानो जे दिनैनि बे आनजादनि गेजेरजों हयतो बियो गुन उत्सबआवहा जोङो साखाफारा जानो थाखाय माने एसे खाबु होनाय बेखौ माने आं मोनदांथिदों। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।